बिहु रायनो थाखाय नै मान्दार बिफाङाव गाखोदों नाखै सु गोनाङाव गाखोदों नै खस्थ'बाबो गाखोथारनांगौ जाहैदों उफाय गैया नै ओमफ्राय नायग्राफोरा नै ओरैजाय बोरो माथो मानसिफोरखौ नुवा नै हाया मानो हाया हायो हायो दंफाङाबो गिदिर नै बेयावनो गाखोदों आरोना नै ओरै मानसिखौ नुवाखै नै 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 ओमफ्राय बिनो बावनो थाखाय आरोना बेबो ओइ देखो बिजौआसो बायजोब्बाय नामा दै बिफाङाव सोर गाखोफेरदों नै सु गोजायाव गाखोनांगौ जाहैदों उफाय गैयियाव बैसागि सिख्लानि थाखाय आरोना बेयो नै नै बिथाङा जोंना मान्दार बिफां गाखोनानै नै बोसोराव खनसे फार्स्ट टाइम मान्दार बिफां गाखोदोंमोन ना बैसागि आइनि थाखाय नै जेबो नङा बेफोरो नै जेबो नङा बेफोरो साननायफोरा जाफुंगोन खर'आवबो माथो बिबार बारबाय खर'आव बिबार बारबाय माथो नै बेसर बिबारनि दखना दाहाय माबा दाहाय लास्टाव हो
खनसे सान मा मा बुस्थु एक दुई तिनि सारि पास सयथाल' सातथा नैलाय नैलाय फावथेना बिनि नामा फावथेनाबो बिनिनो नै बहिया नै बहियाबो बिदिनो ना बैसागि आइया ओजोंहाय लेखा फरायबाय आरो नैयाव नैबे मोनसेयाव जुमाया खाजिबो दं बैसागुआ जेरैबायदि थांदों ओरैबायदि मोजां आंनिखौबो सुनांगोन नामा आं दैमायाव सुनानै लाबोदोंमोन दा होनो मोना स्टिफेनखौ मानो मानो रोङाबाबो सिनायोना आखरखौ माबाया नोंसोर नांगौ नामा स्टिफेन हरलाय आङो स्टिफेनखौनो हर स्टिफेनखौनो खेबना होनि स्टिफेन सोरनोबा माबा होगोन नामा स्टिफेन लायगोन सोर स्टिफेन थुयो सोर खिलिप थेबो खिलिपखौ सोरबाफोर थेबगोन खोमा नै खिलिप गानबाय बैसागि सिख्लानि गाननाय जोमनाय Jay!